आरो नामखौबो जोंनो हरबाय सारनो जोङो बाबानो हरबाय थागोन आगोलाव होनबा लांफैथ'लायग्रा जों हरलायग्रासो माने आफादाव गैथ'वाब्ला जोंनाव लांथ'नानै जों हरग्रासो दा थांनाय बोसोराव माने होआखैनो दा फैबा जोंबो डेलिगेटनि हाउसनि गेजेरजों मिथिबाय दा हैग्राबो हैदोंना हैयाखै नोंथांमोनाबो आजावनाय मोनदोंना मोनाखै दा जोंनावसो बेयाव गोनो गोथो जाबाय आरो जोंनि रायजो हिसाबै दा होमाराखैबाथ' जोङो थांनाय बोसोरनि जों गावबुराखौसो जोङो सोंनांसिगोन मानो हैयाखै जिहेथु जोंबो ब्रह्म धर्मआवनो आगोलनिफ्राय दंबाय थायो दाबो दं उनावबो जों थाबाय थागोन जोंनाव खुनु पेन्डिं गैया आरो पेन्डिं दंथारोब्ला जों दानि गावबुराखौनो होनो थाखाय जों खावलायगोन दानि देग्लाय बोसोराथ' जोङो माने जों दाख्लै रायज्लायनायनि गेजेरजों दरबा गामिया खुंनानै हरनांगौ बेवहाय माने फैसाखौ होनांला होननाय जादों आरो जोंनोथ' थांनाय बोसोराव जायाखैना कनभेनसन जायाखैना दा थांनाय फैगौ बोसोराव नैबे देग्लायनि खांनाय फैसाया बैहायबो जुदि एबसेन्ट जायोबा मानो होआखै साननो हागौ बेखौ आं क्लियार बुंहरदों माने बाबामोन दाख्लै बुंनाय बादि हिसाबै माने दरबा गामिनिफ्राय देग्लाय बोसोराव खुंना हरनायखाय बावहाय माने जोंनिफ्राय सान्दा राङा हाबला बे सान्दाजोंनो जोङो खांनानै दिनै बे खामानिखौ मावना होनांगौ होननानै बेखौ